गुलि खालामनाय जाबाय गोबार आखाइ हमनांगौ रायजो राजाफोरा साबायखर बेजोंनो लोगोसे दिनैनि फाइनाल मेचखौ लाइटमेन लाइट होनांगौ दायो बेजोंनो लोगोसे हांख्रायनाय आलासिखौ बलखौ किक अफ खालामनो थाखाय गुरै खालामबाय साबायखर दा बेयावनो दिनैनि हांख्रायनाय आलासि सिनायथि होनाया आलासि बिथांमोनखौ फिन खेबसेबाव लाइनआव थानो थाखाय गुरै खालामदों সেইকাৰণে মই সৰ্বপ্ৰথমে মই অংখ্ৰেমা আফাদৰ বিষয়ববীয়াৰ লগতে সকলো সদস্যবৃন্দক আজি এই চেকতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো তো অংখ্ৰেমা আফাদৰ এই লক্ষ্য এই যাত্ৰা ধাৰাবাহিক Pues, no se molesta. No barrada. No. Encounter हमना नहीं किया. ये कल से जाबाई, मैंने कल से जाबाई, जल बरे कल से जाबाई. कल ब्राइन के से जाबाई. बमाना जरूर ना. इधर नंगा. इबार जागाव तो डर ना पास ये फौजा तो नहीं हे आओ बहुत बोलना पुकाई Hero,
जों हाबा जाथावथाव माने नांथारगौ नङा आरोखि गुवाहाटि सारियालिखौ माने खनथारनांगौनो ओंखायनो खननो नाजाबाय आं नाजानोसै गासैबो एखेलगे बरिया Logo. इसोर सने Hello. Komedi dong tuh. Enjoy karo enjoy. रावबो सासेबो न'आव थांनो मोनथ'वा Enjoy karo. माने रंजानाय फोरनाय जोबब्लासो गामनाय गाय बयबो थांनो मोनगोन आरोखि Deh. Ya baru talasnya mosakan ya. बरिया गुवाहाटि सारियालि सनुखाया फल बेपारी गुवाहाटि सारियालि सनुखाया फल बेपारी kita bawa kita bawa dengan berhaba jatuh Hati saudo tambela Lana lehi pra pots pauta Lana lehi pra pots pauta Oh, liya gari ko hati saudo tambela Lana lehi pra pots pauta Siwa kau Bisa buang, berdekat, tulis jangan sih.